आंनि फिसाला नैथि फिसाज्ला देनायग्रा ब्रह्म 23 डिसेम्बराव 2018 23 डिसेम्बराव गबर्धनाव उसि जानानै दोङोमोन। आसे दिनखालि फुंबिलियाव माने बियो गारि लानानै सरकारि गारिखौ लानानै माबायाव बरपेटालागि सिखाव हमनो होसोलांदोंमोन। आरो जेब्लानाखि गिदिंनानै फैबाय गिदिंना फैनायलाय गबर्धना माने थिग सक मोननायनि थानानै एसे आगोलाव गबर्धना बे सक मोननायनि सिगाङावनो माबाजों अन्थाइनि जिथु ट्रेक्टर बे ट्रेक्टरजों माने सौदावना बेयाव लोगो लोगो थैयो। दा दिनैहाय माने 7 बोसोर बारबाय 8 बोसोराव आगान होदो दिनै सप्तम स्निथि माने माबा फालिनाय थैनाय सान फालिनाय मोनसे खोब मोनसे दुखुनि गोनां बेहा फिसा हौवा सासे थालांदों फिसा हिन्जाव सासे थालांदों। फिसा हिन्जावआ जेनेबा क्लास 8 मोनबाय फिसा हौवाया जेनेबा क्लास 5 मोनबाय। दा जोबोद दुखुनि बाथ्रा दा दिनैहाय जोंफोरो बोसोरफ्रोमबो बिनि जा थैनाय सान बे थैनाय सानखौ फालियो। गामिनि मानसिफोरखौ लिङो ओनसोलनि खाफाखानि मानसिफोरखौ लिंदों। दा दिनै जि हागो जोंफोरो बेलगुरिनिफ्राय आर'ज हान्जाखौ लिंदोंमोन। बोसोरफ्रोमबो जोंफोर आर'ज हान्जाखौनो लिङो। बे आर'ज हान्जाखौ लिंनानै बेनि मुङाव माने गाबनाय जायो जाहाथे माबाफोर जुदि बिनि दाय दन्द दङमोनब्ला बेखौ जाहाथे माने आनान गसाइया निमाहा होनानै बे जाहाथे स्वर्गबाखि मोनो बेखौ जोंफोर गाबो। दा आसलफोरा जाबायबा आंना मोनसे माबाया आथिङा मोनसे माने लेंग्रा जानाय बायदि जाबाय। बे जिहेथु सानैल' फिसालानि मादाव बिनो माने खामायनाय दङमोन खामायनायाखौ दाथ' गैलानो थेवबो बिनि माबाखौ बिहामजोआ मोनो अबसे बिहामजोआ फुल दरमा मोनो। बिहामजोखौ आंजों थाफाया बे गरेस्वराव न' लुनाय जादों गरेस्वर न' लुनानै बेवहायनो थानाय जादों। दा फैयो बिदिनो संगे संगे फैयो संगे संगे थाङो। जानाय लोंनायाव एख' असुबिदा गैथ'आ दा बिहामजोआबो मोजां सोलिनानै दङ गथ' गथायफ्राबो मोजाङैनो सोलिना दङ। आसा खालामदों आनान गसाइया जाहाथे बेबायदि उनाव गथ'फोरखौ फिसाफोरखौ जाहाथे फिसौलाफोरखौ मोजाङैनो लाना थाङो बेखौ आं गसाइनि सायाव सिबिदों। आरो रायजो राजाफोरा बिदिनो दा दङ आरो बेखिनिखौ आं बुंबाय। बेथ' माने बहुमुखि प्रतिभाखालिमोन बे बहुमुखि प्रतिभाखालि बे खन्थाइ लिरनो गोरोंमोन। खन्थाइ लिरना बियो माने कलेजाव फरायबाय थानाय समावनो बे खन्थाइ लिरनानै जोंनि उत्तर रत्ना हाइ स्कुलाव खनालि जयन्तीयाव माने मा होनना बुङो बिजाबखौ फोसावदों। बे सिफुं दामनो गोरोंमोन बेयाव खाम दामनो गोरोंमोन धल दामनो गोरोंमोन मोसानो गोरोंमोन मुसुरनो गोरोंमोन बिहु मोसानो गोरोंमोन। बे NCC बे केडेटनि मानसिमोन। बेयो माने खारनाय बारनाय गेलेनाय सबावनो एक्सपार्टमोन। बेयो माने दै सानस्रिनो हागौमोन नाव दिङा जावनो गोरोंमोन। माने बुंनाय जादों बे प्रतिभामुखि बहुमुखि प्रतिभाशालि बेक्तिमोन आरोखि। बे थानाय समाव बिनि ओनसोलनि गासैबो मोनथिगौ आरो गासैबो बेखौ अनसायना लादोंमोन। बे दैदेनदोंमोन बिहु दैदेनदोंमोन बे बै मखलङानि हारसा गथ'फोरखौ लाबोनानै ओइ गरेस्वरनिफ्राय लाबोनानै ओइ गान्धीबारिनिफ्राय लाबोनानै बिमाखौ बिराद माने खायसो खालामोमोन। माने जानाय लोंनाय सब जोंनो जोबनांगौमोन आरो बे गथ' गथाय बेफोरखौ माबाब्ला बिराद मोजां नाङो आरो गोसोखांब्ला दा दिनै दुखुबो नाङो मोजांबो नाङो। प्रतिभाखालि बयबो बेखौ माने बाबो होनना बुङोमोन। बे माने बि बरुवा कलेजाव फरायदोंमोन बि बरुवा कलेजनिफ्राय बियो सेक्रेटारियाव खेबनै बि नाजाबाय। बेनिफ्राय बियो बि बरुवा कलेजनि स्टुडेन्ट इउनियननि सभापति जादोंमोन। बेयो स्टुडेन्ट इउनियननि सभापति जादोंमोन आरो फोरोंगिरि फोरोंगिरिफोरबो गासैबो मिथिजोबो बेखौ बेबायदिमोन। माने हितेश्वर सयकिया दङमोन जिदिना लास्ट माने बे माबा गेलेयो सेक्रेटारि गेलेयो बेखौथ' गारि सारि लानानै दा बर्थमान हिमन्त बिश्व शर्माया माबा दंमोन माने मिनिस्टार दङमोन माबानि हिमन्त बिश्वनि सिङाव बेखौ गारि हगार हरलायदोंमोन
बेखौ लानानै थांगौमोन आरो बे जुदि सेक्रेटारि जानोब्ला बेखौ लानानै थांगौमोन ओरैबायदि उनाव बेनिफ्राय बे जिहेतु NCC केडेट माने C सार्टिफिकेट मोननाय उनाव आरो परिखाबो होबाय परिखा होनाय लोगो लोगोनो आरो बेयो साब इन्सपेक्टराव मोनबाय साख्रिखौ मोननानै बेयाव उसि जाबाय उसि जानानै आरो बेबायदिनो माबानि मा होनना बुङो बै माने बाक्सा डिस्ट्रिक्टनि बेयो इनचार्ज जादोंमोन माबानि मा होनना बुङो बे समाव NDFB BLT ओरैबायदि मोनसे माबा दङमोन ना बेफोरखौ एकदम माने उग्रपन्थीखौ माने माबा खालामनो हानाय एनि जिखुनु बाक्सा डिस्ट्रिक्टनि बे इनचार्ज जादोंमोन जेराव मेरावनो थांना बे अपारेसन खालामनो हायोमोन आरोखि जोंनि खुनु माने माबानि SPनि थानानै जेबो माने बेनो माने पारमिसन नाङामोन बे जेराव माने माबा गैयानो थांनानै बे माबा खालामनो हायोमोन मा होनना बुंनाय जादों अपारेसन खालामनो हायोमोन आरो बेबायदिनो जेब्लानाखि माबा फैयो कार्बि आंलं खाथियाव डिमा हासाराव फैयो नगा बर्डाराव नागालेण्डजों जेब्लानाखि माबा खालामो सिमा जेब्लानाखि नगाफोरा माने माबा खालामदोंमोन न' लुफैदोंमोन बिसोर बिनि आन्दारावनो माने बेखौ माने उच्चेद खालामदोंमोन बहुद माने बियो माबा दङ बेफोरनि टेप सेप खालामनाय जादोंमोन रेकर्ड दङमोन दा आरो समनि खेथ्रआव आरो खोब गोरोंमोनब्लाबो दा बेफोरो बावगारलांनाय जाबाय गोमालांनाय जाबाय दा दिनै आरो माने जोबथारनायाव जिहेथु माने जों बोसोरफ्रोमबो फालिनायखाय नोंथांमोना फैनायनि थाखाय बे खोनाखौ बुंबाय आरो गोजोन्थों